Hello लोगोफोर, Hello my बंधुफोर, Hello my दोस्त, Welcome my funny channel. फैलाव बसुमतारी। हेलो लोगोफोर बेरे फुंजानि गुब्ला फैफिनलाय जाबाय आरो लोगोसे नोंथांमोननो गासैनोबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय आरो आंखौ अनसायनोबो नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय। नै दा आं नोंथांमोननि सेराव लाबोनो नागिरदों सासे दावगाफुनाय महरगिरि फावखुंग्रि मनीषा बिथांजों आं रायज्लायगोन। बिथाङा दिनैसिम मा सिनेमायाव गाखो बेसेबां एलबाम खालामखो बेनि हिसाब निकास लानाय जागोन। नोंथांमोना दान्दिसे नेथ' आंनि दा बिथांखौ फन खालामनि। बे समावनो नोंथांमोना नोंथांमोननि मावनो गोनां खामानिखौ मावदो। बे खामानिया जाहैबाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनाय। गोजोन्थों। India has achieved 100 crore vaccinations. मनीषा। हेलो हेलो बे मनीषानाव नांहैबाय ना? ओं मनीषानाव। मनीषा मा लिरोमोनलायो? मनीषा गयारी। मनीषा गयारी। ओं। आच्छा नोंनिया जोनोम जायगाया बबेहाय? आंना जोनोम जायगाया दिल्लीयावनो। हा? दिल्ली। दिल्लीयाव जोनोम जादोंमोन? औ। ओमफ्राय बाबा आइमोना बहानि? बाबा आइमोना धेमाजिनि। धेमाजि? ओं। नों दा बहा थायो? आङो दा गुवाहाटीयाव थायो। गुवाहाटीयाव? आच्छा जायखिजाया आं नोंखौ फन खालामनाया जाहैबाय नोङोथ' सासे मोजां महरगिरि बर'फोरनि नोंबो सासे। दा नोङो दिनैसिम बेसेबां एलबामाव गाखो आं बिनि हिसाब लागोन। आच्छा नोङो गिबि मोसाजेननाया स्टेजाव मोसानाय ना माबायाव एलबामाव मोसानाय? एलबामबो दङ ओमफ्राय फिल्मबो दङ आंना। एलबामबो दङ आरो फिल्मबो दङ। गिबि एलबामा नोंना मा मुं? गिबि एलबामा आंना माइनाव खिदिरनाय। हा? माइनाव खिदिरनाय। माइनाव खुदुमनाय? माइनाव खिदिरनाय। माइनाव खिदेरनाय? औ। सोरनि बेलाय प्रडिउसारा सोर? आंनिनो निजेनि खुलिदों। नों निजेनो बानायदों? अ निजेनि। ए एक्टरा सोरमोन? एक्टरा याव सोरां नार्जारि सोरां बसुमतारिमोन। सोरां बसुमतारी? जों सानैमोन एक्ट्रिसमोन आरो इयाव ओमफ्राय सासे साइड रल दङ। सासे सोरमोन? सासे मौसुमि बर' ओमफ्राय आं मेनाव इयाव। नों मेइन मौसुमिया नोंनि लोगो? ओं लोगो। बिनि उनाव मा खालामा नोङो? बिनि उनावथ' आरो दंबावो एलबामा। बेनोथ' मा एलबाम सोरनि एलबाममोन बे मेथाइनि लारि गिबि सारिखौ बुंनाय। खोलो खोलो। अ बे सोरनि? खोलो खोलोआ? बियो आंनिनो ओमफ्राय आरो मोनसे दङ सिमांनि रानि। सिमांनि रानि? बेबो नोंनि? औ निजा ओमफ्राय प्रडाक्सन? निजा प्रडाक्सन। औ बेहाय एक्टरा सोरमोन? खोलो खोलो आंनि हारसिंनि। ओमफ्राय एक्टरालाय? बेयाव एक्टर गैया बे गानाव ओमफ्राय सिमांनि रानियाव दङ कारमा होननाय सोर? सासे कारमा। बिनि उनाव मा खालामा नोङो? बेनि उनावथ' दा जेबो खालामथ'वाखै। दा दंथ'यो। ओमफ्राय मा फिल्माव एक्टिं खालामखो नोङो? आङो दा लेडि टार्जानाव खालामदोंमोन 2018 खालामदोंमोन। लेडि टार्जाना सोरनिमोन? प्रबिननि। प्रबिन प्रबिन गयारि? गयारि। माबानि लेडि टार्जाना खै बोसोर जाखो बेयो? 2018 खालामदोंमोन। 2018 नोङो लेडि टार्जाना नोंनो जादोंमोन नामा? ओं आं जादोंमोन।
लेडि टारजाना नोंनो जादोंमोन ना आं बै बिफां लाइफां खाबथानायखाय आं शुटिंआव थांदोंमोन खेबसे अ माबायाव मोदोमाव बिफां लाइफांनि बिलाइ खाबदेरनायखाय मोजाङै हमनो हायाखैमोन आङो अ आदसा बेथ' मोजां सोलिदोंना लेडि टारजाना अ सोलिनाया सोलिदों गेजेरावनोसै औ सोलिदों दा नेक्स्ट लास्टाव नोङो निजाहाय माबा प्रडाक्सन खालामनो नागिरदों ना आरोबाव बरननो नागिरदों दाथ' बरनथ'आ र' दा बरनथ'आ दा दोनथ'दो दा नोङो गुवाहाटियाव मा खालामदों गुवाहाटियाव एक्सुलि जोंहा माबायानो थाखायो फेमिलिनि थाखायो हा फेमिलियानो थाखायो जोंना गुवाहाटियाव गुवाहाटियाव गासिबो थायो आदसा नोङो दा फरायनायखौ फोजोबथ'खो ना दोनथ'बाय फोजोबथ'बाय बिए कमप्लिट खालामना दोनथ'बाय बिए कमप्लिट खालामबाय ओं ओमफ्राय दा फरायथ'ला फरायथ'ला दा नोङो डेन्सफोराव माबा लादोंमोन नामा कर्स बेथ' लायाखै खालामनाया खालामदोंमोन गोदो डेन्स ओरैनो प्रग्रामफोरावथ' खालामदों ना खालामदोंमोन डेन्स ओमफ्राय नोङो एक्टिंनि कर्सफोर लालाबायबाय नामा लायाखै लाथ'वाखै दा नोङो एक्टिं खालामबाय थागोन ना दोनथ'सिगोन एक्टिंखौ आंथ' खालामखागोन बेथ' आंनि एमखा एमआथ' नोंनि माबा एमखा नालाय नों एक्टिं खालामबायानो थागोन जायखिजाया आङो खोनादों नोंसोरो करिश्मा नों ओरैहाय प्रबिन ब्रह्मआ बानायनो लादोंनो आखायाव बैसागु मेथाइ ओरैहाय माबा होननानै माबा गवा आरो मुम्बाइआव शुटिं लागोन होननानै नंगौना बेयो बबे समाव लागै खालामगोन बेखौ डिसेम्बर समाव लागै खालामगोन खोमा बे प्रडाक्सन माने फाइनेन्सआ प्रबिन ब्रह्म जाहैबाय गुवाहाटिनि प्रबिन ब्रह्म बेनि उत्तर गुवाहाटिनि प्रडाक्सनावनो प्रबिन ब्रह्मआ दा नोंसोर फाइनाल जाबाय नामा फैनाया जोंथ' फाइनेलखा दा थांनाया आदसा बिदिब्लाथ' गोबाव सम रायलायनो गैला नोङो मा गाबखौ साबसिन मोजां मोनो आङो बैसागो नङा नों गाबखौ मा गाबखौ कालार नोंनि कालारखौ आंना माबा ब्लु कालार ब्लु कालार ओमफ्राय नोङो जानायाव मा ओंख्रिखौ बांसिन मोजां मोनो आंनाथ' नर्मेलनिसै जोंनि जेरै बर'नि ओंख्रि बेनो सबाइ दाउ अनला सबाइ दाउ अनलाजों दाउ सबाइजों दाउ आरो अनलाजों दाउ होनबा बुंनो नांला आरोना ओमफ्राय नोङो जि एक्टिं खालामबोबाय बे एलबामफ्राव सोर एक्टरजों एक्टिं खालामनानै नोङो साबसिन मोजां मोनखो आङो बिजोंनो सोरां बसुमतारीजों सोरांजों नोंथ' पारफेक्ट मोनो आरोना पारफेक्ट मोनो दिगदार होआ बे दिगदार गैया ओरैहाय जाहैबाय ओमफ्राय नोंथ' फिल्मफ्रावबो एक्टिंबो खालामबाय मेइनबो खालामबाय एसिसटेन्टबो सेकेन्डबो खालामबाय बे फिल्म डाइरेक्टरफोरनि गेजेराव नोङो सोर डाइरेक्टरखौ साबसिन मोजां मोनो फिल्म डाइरेक्टरफोरनि गेजेराव दा सोरखौ बुंनो आंबो मा होनोथाय मा होनो बेनो प्रबिन गयारिखौनो साबसिन मोनो आङो दासान्दि नोङो प्रबिन गयारिखौनो साबसिन मोनो आरो ना नै दा सोर एक्टरा बांसिन नैबार सनाव थारमाने नैबार लास्ट नैबे इयाराव सोर एक्टरनि फिल्मा बांसिन सोलिदों फिल्मा बे इयाराव सोरां नार्जारि साइड सोरां नार्जारि आच्छा दा आं नोंनाव मोनसे एसे गिदिर प्रश्न खालामसै बे जाहैबाय जोंनि बर' आर्टिस्टफ्रा बा एक्टर एक्ट्रेसफ्रा एक्टिं खालामनानै थांना थानो हाया माने
थांना थानायनि खरसाफोरखौ बरननो हाया बिनि मानिया मा माने सरकारा जोंखौ माबायसा हेफाजाब होबा जोङो थांना थानो हानाय खरसाखौ बरननो हागोन बेथ' दा थांना थानाय बेखौ आं बुंनो रोंथ'ला बे अलप गिदिरद्राय जाबाय ना प्रस्थ'आ गिदिरद्राय जाबाय बेनोसै निजेजों खोथासै निजेजों खोथा आरो माने बेजोंथ' एक्टिं खालाम बे एक्टिंखौथ' जानो हाया निजेनि मोनसे थानांगौ आरोना निजेयाबो जानो हानाय मोनसे जानो हानाय माबा थानांगौ आरो गोहो थानांगौ बेखौ एक्टिं लाइनाथ' बारा दिन थाया बैसोजों खोथा जायखिजाया नोङो दाथ' नोङो दावगाफुनाय नङा होमबा नाजालांबाय थादो मोसाबाय थादो एक्टिं खालामबाय थादो आरो बर' हारिमुनि खंख्लाखौ गेदेर खालामदो बिनि थाखाय आङो अबं गसाइनाव बोर बिना हरनाय जाबाय आरो गोलाव सम एक्टिं खालामबाय थानो हाथों बिनि थाखाय नोंनो अबं गसाइया बोर सारस्रिथों बेखिनिखौ बुंनानै जों सानैनि दिनैनि रायज्लायनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे थेंक इउ गोदानै फैनाय निउ कामार्स मनिषा बिथाङा दिल्लीयाव जोनोम जादोंमोन नै दा गुवाहाटीयावनो थायो न'खरा एक्सप्रेसनफ्राबो मोजां बिथांखौ नोंथांमोननोबो नांगौबा लांनो हागोन जायखिजाया आं दा गुबुन सिकाराव थांसै रायजोफोर सासे आर्टिस्ट नागिरना थांनो नागिरदों बे आर्टिस्टआ जाबाय बर' हारिनि जोबोद मुंदांखा मानसि आं बिथांनि मुंखौ बुंथ'ला नोंथांमोना दान्दिसे नेथ' आं दानो थांनानै दानो फैफिनगोन